खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म गगामुगाव खुंफुंनाय बर' थुनलाइनि फोरबोआ दिनै थुंगेबाय धेमाजि जिल्ला गगामुग सुबुनसिरि दैमा सेरफांनि इक' केम्पआव साननैनि हाबाफारिजों बर' रेबग्रा जुथुमनि बानजायनायाव बर' थुनलाइयारि फोरबोखौ गाब गोनाङै खुंफुंनाया दिनै थुंगेबाय आसामनि दाब दाब जायगायाव बर' थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायाव गोसो मोदोम होनानै खामानि मावग्रा थुनलाइयारि आयदानि गासै सा 28 थुनलाइयारि सुबुंफ्रा धेमाजि जिल्ला गगामुग सुबुनसिरि दैमा सेरफांनि इक' केम्पआव 21 आरो 22 सेप्तेम्बराव साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइयारि फोरबो खुंफुंनायाव बाहागो लाना बर' लिरगिरि खन्थाइगिरि आरो बर' राव थुनलाइनि सायाव गुवारै सावरायलायो बे बर' थुनलाइनि फोरबो खुंनाय हाबाफारियाव बर' रेबग्रा जुथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन थुनलाइगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो लोगोसे गागि थुनलाइगिरि बिथांमोना सल'बाथा सल'मा खन्थाइ बायदि बायदि गोबां रोखोमनि थुनलाइनि सायाव मेहेर गोनाङै सावरायलायो बर' रेबग्रा जुथुम मिरु सरकारनि हारिमु मिनिस्ट्रिनि मन्थ्रिखौ होनना बुङो बेनि मोनसे थुनलाइयारि गौथुम साहित्य एकाडेमि आरो बे गगामुगाव थानाय गगामुगनि साहा थानाय गेरामुग बेवहाय NSPCनि मोनसे हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट दङ बे जथायै बे हाबाफारिखौ बानजायदों जे बर'नि रावसा डाइलेक्ट बर' रावखौहाय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै माने सोदोबफोरखौ बाहायो आरो बे सोदोबफोरा माने जोंनि बर' थुनलाइनि थाखाय मोनसे दोहोन फुं होनना बुंनांगोन जोबोद भेलुएबल वार्डस बेफोरो दा बेफोर वार्डसफोरखौ जोङो माने बुथुमनानै डिक्सनारि जायगा होनायनि मोनसे सिन्था सरसा आरो गुबुन गुबुन हालामाव थानाय बर'फोरनि बै माने आलादा आलादा सोदोबफोरा माने जुदिवबा माने बैफोर जायगायावबो सोलिबाय थादों दा बै हिसाबैहाय मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा जेरै सानजा फारसेनि बर' आरो सोनाब फारसेनि बर' खोलानि बर' साहानि बर' दा बैफोरनि गेजेराव जाहाथे माने कमिउनिकेसन खालामनायाव गोरोन्थि बुजिलायनाय जाया बेफोरखौनो जों उद्घाटन खालामनानै जोंनि बर' थुनलाइ जायगा होनायनि मोनसे सिन्था खालामनाय जादों आरो बै बिफावनि गेजेरजों बै खामानिनि गेजेरजों सानजानि सोनाबनि रायलायनाय फारसे सोदोबफोरनि बायाव गियान फैगोन खोलानिया साहानि गियान फैगोन बे मोनसे बुरजाफोरा फैलायनाय जागोन आरो मोनसे समावहाय बे सोदोबफोरा जोंनि बयनिबो जालायलायनानैहाय जोंनि सोदोब बाख्रिया गोबांथार जाहैगोन दोनथुम जागोन बे जाहैबाय मोनसे बिथिं आरो गुबुन मोनसे जाहैबाय दिनैनि हाबाफारि दिनै 22 सेप्तेम्बर दिनैनि हाबाफारिया अरेल लिटारेचार बर'फोरनि गेजेराव खुगाजों खुगा सोलिबाय थानाय माखासे सल'फोर दङ सल'बाथाफोर दङ मेथाइफोर दङ बैफोरो थुनलाइयाव जायगा मोननाय जाथ'वाखै दा बैफोरखौ जों माबोरै उद्घाटन खालामनाय बोरै माने बोखांबोनानैहाय थुनलाइ जायगा होनाय बेनिसो जोङो सावरायनायनि बेब'स्था लानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला खुगा थुनलाइयानो गिबिसिनै थुनलाइनि बिफावखौ बा थुनलाइ फोजौखांनायनि बिफावखौ लायो मानो होनना बुङोब्ला जि समावहाय लिरनाय महराव थुनलाइ गैयामोन दा बैफोर समावबो आजिरा मोननाय समफ्राव एबा एसे फ्रि समफ्राव रिलेक्स समफ्रावहाय माखासे सल'फोरनि बाथ्रा बुंनानैहाय गावजों गावनि गेजेराव आन्दारस्टेन्डिं जायो लोगोसे गथ' बुरखायनाय मेथाइफोर माखासेफोर दङ बैफोर बर'नि गेजेराव गोसारनानै दङमोन दा बे लासै लासै गोमालांनो हमदों दानि बे लेखा गोरों मुगायावहाय दा बै थाखोमानो नागिरनाय जोंनि खुगा थुनलाइफोरखौ जों उद्घाटन खालामनानै जोङो चिर जुगामि एबा जौसिमा खालामनाया जोंनि थांखि दा बे बिथिंजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों बेवहाय जोंनि लिस्टेड रिनाउन्ड राइटार्सफोरनि मुं फैदोंमोन 34 नाथाय दा समावहाय जोङो 28 न'स अफ राइटार्स माने स्कलार्सफोर दंफैयो 28 सा रोंगौसा आरो लिरगिरिमोन